खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ हिलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि माजबादनि 2 नं अजगर गामिनि सासे हिन्जावसा गोमानानै दं थांनाय 22 नभेम्बर खालि मोनाबिलि 7:30 रिंगायाव 18 बोसोर बैसोनि रश्मि तसाया माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं अजगर गामिनि गावनि न'निफ्रायनो गोमानानै दं। न'खरनि सुबुंफोरा खाथि खाला नागिरनानै गावसिनि बाय बाहागिफोरजों सोमोन्दोआव थायो नाथाय दासिमबो हिन्जावसानि जेबो गुमुर मोननो हायाखै। जोबनायाव 24 नभेम्बर खालि हिन्जावसानि बिमा मन्जु तसाया माजबाद पुलिस थानायाव गोमानायनि अजद होयो। मख'नो गोनांदि सोरबाफोर नुसनबायोब्ला 6000210646 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खिन्थाहरनो न'खरनि सुबुंफोरा खावलायदों। नैथि खौराङाव दङ कलायगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे लामा जाब्रबथाया उदालगुरिनिफ्राय मंगलदै फारसे थांबाय थानाय समाव गंसे बलेर'आ कलायगावनि गुरुबान्दा साखाथियाव गोख्रैथि सामलायनो हायैयाव जाब्रबथायजों मोगा मोगि जानो गोनां जायो। गोख्रैथि सामलायनो हायैयाव लामानि सेराव थानाय फांसे गिदिर बिफाङाव सौग्रावो बलेर' गारिया। बे जाब्रबथायाव उदालगुरिनि रिजार्भ अफिसार दुलुमणि मेदिया जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथाया गासै ओनसोलाव दुखुनि साया साग्लोबहोदों। हरनि समाव जाथायथिलियाव होंगो दोंगो थासारि सोमजिनायनि उनाव पुलिसआ जाथायथिलियाव सौहैनानै थासारिखौ सामलायनो गोनां जायो। थामथि खौराङाव दङ चिरांनि बिजनी फानबारि लामानि लारुगाव फोथाराव गिख्रंथाव जाब्रबथाय। गंनै बाइकनि गेजेराव सौग्रावनायाव सानै मटर साइकेल सालायगिरिफोरा गोब्राबै जोखोम जायो। सानै बाइक सालायगिरिखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो चिरन्जित दास मुंनि लाइमोना देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। गुबुन सासे बाइक सालायगिरि धर्मिक बसुमतारीखौ गोब्राब थासारियाव बङाइगावआव दैथायहरनाय जादों। जिउ गोमानाय चिरन्जित दासआ फुलकुमारि आरो जोखोम जानाय धर्मिक बसुमतारीया उलुबारिनि होनना मिथिनो मोननाय जादों। चिरन्जित दासआ PWD बिफानाव पियन महरै हाबा मावगासिनो दंमोन। ब्रैथि खौराङाव दङ मुंदांखा फावखुंगुर धर्मेन्द्र देवलआ 89 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। श'ले सावथुननि मुंदांखा फावखुंगुर धर्मेन्द्रआ मुम्बाइनि ब्रिज केन्द्री फाहामसालियाव जोबथा हां बोयो। मख'नो गोनांदि बलिउडनि गागि फावखुंगुर धर्मेन्द्रआ रुंसारि जानायाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बाथि खौराङाव दङ तामुलपुर जिल्लानि सुबुंफोरा दालां गैयिनि थाखाय जेंनाजों मोगा मोगि। फुथिमारि दैमायाव औवानि दालांखौ बर' फोथार गामिनि रायजो राजाफोरा लुफुंनानै होनायाव गरेस्वरनिफ्राय तामुलपुर हान्थिग्रा मुंख्लं मनेस्वर बसुमतारी लामायाव रायजो राजाया हान्थिनो हादों। थांनाय 17 बोसोर BTCआव BPF आरो गोलाव बोसोर आसामाव कंग्रेसआ सरकार थानाय समावबो गरेस्वर ओनसोलनि रायजो राजाफोरा फुथिमारि दैमानि बिखायाव दालां मोननो हायाखैमोन। बेनि उनाव थांनाय 5 बोसोराव सरकार सोलायसेयावबो फुथिमारि दैसानि बिखायाव दालां लुफुंनानै होआखै। गरेस्वर रामसानिफ्राय थोंजों तामुलपुर गरेस्वर चक एबा जिल्ला बेंगिरिनि मावखुलिसिम थांग्रा गाहाय लामानि गेजेराव फुथिमारि दैमायाव दिनैसिम दालां लुफुंनानै होयैनि जाहोनाव 16 किल'मिटारनि लामाखौ 35 किल'मिटार जानथायनि लामाजों गिदिंनानै थांनो गोनां जायो। गरेस्वर ओनसोलनि रायजो राजाफोरा औवानि दालांजों हान्थामेला खालामग्रा रायजो राजाफोरनि मोनसेल' दाबि थाबैनो आसाम सरकार आरो BTC सरकारा फुथिमारि दैमानि सायाव पाक्कानि दालां लुफुंना होनांगौ। द'थि खौराङाव दङ नोगोरमानि खृष्टान बस्तियाव संखिनाय जाथाय। पुर्बोदय भवननि 3 थालायाव गावखौ फोथैयो सिख्लाया। रितुमनि रय मुंनि सिख्लाया गावखौ फोथैयो। मोनसे पर्टेलाव खामानि मावोमोन सिख्लाया। 5 दिसेम्बराव हाबानि खालार थि जाबायमोन नाथाय दासिमबो सिख्लानि गावखौ फोथैनायनि जाहोनखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। स्निथि खौराङाव दङ माहारियारि थाखोनि गेलेनायाव क'क्राझार सहरनि सानै हिन्जावसाया जाफुंसारदों। हादरनि जम्मु काश्मीराव खुंफुंनाय 69थि नेशनेल स्कुल गेम्स ताइक्वान्ड'आव क'क्राझार सहरनि सानै हिन्जावसा स्मृति बसुमतारी आरो सिनायथि बसुमतारीया ब्रन्जनि मेडेल देरहाबोनो हानानै BTC हालामखौ गोग्गानाय खालामदों। 8थि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो सोरांसा बर' गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मागुरमारि गामिनि कमल कुमार बसुमतारीया 23 नभेम्बर 2025 खालारखालि डिब्रुगड़ आपेक्सा हस्पिटालाव जोबथा हां बोयो। 9थि खौराङाव दङ TMPK, MMK, TMMK, MDK,
एबसु, आरसु, एडिएसइउ ट्राइबेल संघनि आनसलिकनि बानजायनायाव एसटि होनायनि हेंथायै सोमावसारदों। टिएमपिके, एमएमके, टिएमएमके, एमडिके, एबसु, आरसु, एडिएसइउ ट्राइबेल संघनि आनसलिकनि बानजायनायाव एसटि होनायनि हेंथायै आखायाव बनजार लानानै सोमावसारनाय हाबाफारियाव धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारिया मिथिहोदों। 10थि खौराङाव दङ। गोबां अखा हानायनि जाहोनाव तामिलनाडुनि दैमाफोर आरो दै बाज्रुमफोरा लोमसावदों, जायनि जाहोनाव जिल्ला बेंगिरिफोरा तिरुनेलवेली, तेनकासी, थुथुकुडि, त्रिची, तान्जावुर, तिरुवारूर, नागापट्टिनम, मयिलादुथुराई, मादुराई, रामानाथापुराम, शिवगांगा आरो विरुधुनगर फरायसालि आरो फरायसालिमाफोराव बन्द' फोसावनो गोनां जादों।